खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों। बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर' मानसिफोरखौ होस्रांदों गुवाहाटियाव गरसकनि हाजोआव। बेयावनो जों थांदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। नैबे गारिजों थांगोन, आदामोननि गारिजों। अब्ला नायबाय थादो। जों नै थांबाय। आदाया गारि सोलिगासिनो दं, सासे आदाया जदों, ओमफ्राय नेपालि सल दामगासिनो दं। जों ओंखारबोनाया नै 10 मिनिटनि बारा जाबाय, दाबो जामानो दंगासिनो दङ। एफाग्राब जाम नै नायबानो जाबाय। नै गारिखौ जेखे मेखेन दोनलाबायदों निखिसाबो। नैजि मिनिट जामाव थाखानानै नै दासो हाइवे मोनदों जोङो। नायबानो जाबाय, नै दाबो जामानो दङ। ओंखारनायानो जोंना ओंखारबोनायानो मथा मथि 30 मिनिट बारलांबाय। रायजोफोर मा होनो, जोंनि बर' मानसिफोरा माने मोनसे न'आवनो दंगासिनो दङ। ट्रिपाल बायदियाव ना आदा? ट्रिपाल बायदियाव सोंनानै दंना? बेनो हराव थानांगौ जादों। दिनावथ' अखा हादोंमोन। ओमफ्राय दा आदामोना बेदर बायहांदों। बेदर बायनानै ओजोंनो संहैनानै जाहोहैनोसै आरो। बेदरखौ दा बायनायखौ नोंथांमोना देखायगोन। जों दा थांगासिनो दं। नै दाबो मोनहैथ'वाखै। जामानो बांद्राय ना, बेखायनो दाबो मोनथ'वाखै। 4,000नि दा नों नै अमा बायनो नागिरदों आदा। अमाखौ खै किल' लागोन? गासै 4,000नि बेदर। 4,000नि बेदर। नै अमाया बेनो। सेरसेयाव बेसे? 400। बेसे मोनगोन एसे बारा? बुरजा लानाय एसे खमायदोब्रा। 4,000नि अमा सुनो होबाय। ओमफ्राय जों दा बेखौ होगोन गरसकआव। ओमफ्राय आदाना मा नाम? मा नाम आदाना? कुलदीप राभा। बर'खौबो रोंगौ? बर'खौबो रोंनाय? बर'खौबो रोंनाय? गामियावनो बर' दंना आदा? नुवाखै नै राभा मानसि बर' रायलायगासिनो जों। 3,420 टाका 9 किल'आव। 9 किल'। होमबा बेसे मोनगोन? दामा माबा 10 किल'। 10 किल' ना? 4,000 grup. निक्सारि गारि खारगासिनो दङ आरो निक्सा बाजार। आरो नै आदाया हिसाब खालामगासिनो दङ। मा नाम आदाना? मा नाम? मिजिं बसुमतारी। बिग्राय बसुमतारी। अबेनि? इनिनो। जोबोर मोजां। बेसे अमाया सेरसेयाव 400 ना? सेरसेयाव 400मोन, खिन्थु जोङो बुरजा लानायखाय 380 लाबाय। लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानि। नैबे आदा सानैया लादों अमा बेदरखौ, ओमफ्राय दावदै लागोन, ओमफ्राय आरो माखासे माइरंबो दङ, माइरंबो लागोन। ओमफ्राय जों बेखौ जाहोहैगोन जायबा होखारजादों बर' न'खर। गासै 30 न'खरसो दङ। बे जाहोहैगोन नैबे आदा सानैमोननि अननायाव। जोंना लाखांबाय। थिगैनो दंना? दे मोजाङै थाबानो जाबाय। बाय बाय। जों दा थांसै नै। मा लाखो खोन्थानि। अमा बेदरखौ लाबाय जोङो 10.5 किल'। ओमफ्राय नै वान टाइम दङ, डिस दङ, संख्रि दङ, थाव दङ, पार्लेजि बिस्कुट दङ, टमेट' दङ, आलु दङ, पियाज दङ। ओमफ्राय दा माइरं लाबोनांगौ। माइरं लाबानो जाबाय आरो।
अमा बेदरा नेहायनोमोन जों दा थांनोसै अमा बेदरखौ लाखांबाय आदामोननि अननायाव मोनजासिगोन दिनै गासिबो बे जाबाय अमा बेदर नै जों दा थांसै गरसकनि हाजोआव अमाखौ लाखांबाय दा बे जों माइरं लानोसै माइरं बेगसे बेसे दाम माइरंफोरा मामाया मोजां बेना iya oh ibu bikin dulu deh bisa ya deh bikin dulu kayak माइरंखौ लाबाय जोङो औ मैया न' सिफाय जानायाव माबायाव गरसकआव बबे एसे नामा बैनो जों दा थांनो नागिरनाया बेनो न'खौ नुहुरोमोन ना बेनिफ्राय ओइनो नंगौ दे जों दा नै हाजो सेर सेर फैगासिनो दङ मोनसिगोन बेखिनिखौ मा होनो आदा औ जायखिया मोनसिगोन ना खथाबारि मोनबाय जोङो ओमफ्राय नैबे लामाजों थांगासिनो दङ 5 मिनिटसो थांबावबानो मोनबाय जोङो औ खौसे जानांगौ जोंनि गुबै थांखियानो जाबाय माने आदामोनाबो बर' ओमफ्राय आरो ओंखारजेननायफोरा बर' बेनिखायनो माने बर'जों बर' दुखु मोनलायनानै आदामोना अमा बेदर लाबाय 10.5 किल' माइरं लाबाय बेगसे ओमफ्राय टमेट' लाबाय बायदि बायदि जानाय लोंनाय लाबाय दावदै लाबाय नै दावदै प्लेटसे ओमफ्राय आरो नैहाय अनेक दङ बेबायदिनो दं नोंथांमोना दहाय देखायखाबाय ओमफ्राय नै हाजोजों थांगासिनो दं बेनो हाजोआ बैनो बेनि गोजौआव बेजों जों थांबाय एबार थांबावसै स्कुल बै चिकनियाव मोनजेनबाय जोङो नै बेनि एसे सिगांनिफ्रायनो जागायसिगोन गामिफोरा बै थानानै बैयाव मोनजेनसै गारियाथ' लांजाला ओमफ्राय जोंना हौरै गोलावसैलै गारि लांजाला खोमा ओमफ्राय लांजायो गायजों गाय बिजों गायजों औ दायो आं दंफैयो गुवाहाटीनि जायबा बर'फोरा ओंखारजादोंमोन बे गामियाव दंफैयो नोंथांमोना आं बेखौ देखायनो फैदों ओमफ्राय बेहायनो दङ जोंनि बर'फ्रा बेहाय माने मैयानि समाव न' ओंखारजादों नोंथांमोना दहाय फुङाव निउस होखांबायमोन दा बेखौ नोंथांमोना देखायनो फैदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे जों बेहाय जानाय लोंनायबो लाना फैदों अमा बेदर लाना फैदों माइरं लाना फैदों ओमफ्राय आरो टमेट' दावदै बायदिसिना लाना फैदों जोङो बिथांमोना सिफाय जादों न' सिफाय जादों नाथाय बेखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा दासिमबो जेबो खौरां गैया जानांगौ मानोना जाय फैसा होदों बेनिखौ सिफायाखै जों होआखै नालाय जोंनिखौ सेफायजोबदोंबाबो जों फैसा हरनायाखै जों माने सेफायजोबबानो सिगां बिसोर दोनदोंमोन जोंखौ दंफां ने होननानै बे दंफांखौ ने नोंसोरो साख्रि होगोन मा होगोन होननानै जोंखौ नेनो होदोंमोन नोंसोरनो नाथाय बिसोरो दा मा खालामदों जोंखौ फैसा हरनायनि बांगालफ्रा फैसा हरबाय जाय फैसा होदो इनिखौ सेफाया जाय फैसा होआखै इनिखौसो सेफायो इमानि कारन जोंखौ दोनबाय बिसोरनो फरेस्टानो दोनदो जोंखौ दंफां लाइफांखौ ने होननानै दंफां लाइफां ने देरबाय दंफां लाइफां जों दाननो होआ मियाफोरखौबो जों खालामनो होआ जों होसो हरो जोङो रानबाबो मोनसे दंफां रानबाबो दाना जोङो बैथिं दोङो नै राननाय दंफां दोङो बेफोरखौ जोङो दाना जोङो इमान जोङो सरकारा जों आरो नटिस होआखै जेबो होआखै डाइरेक्ट जे सिफायफैदों बेथ' फाव माबा नङा ना फरेस्टनि जे नटिस होनांगौमोन बिसोरो जोंखौ दोननाय हिसाबै माबा मोनसे होनांगौमोन माने लिस्ट लांफैयो नोंसोर बेसेबां दं बथल बेखौ मा बारायनाङा मानाङा जों जेसेबां दं एसेबां दं जेरै दं जेरैनो थायो जोङो खिन्थु बिसोरो गावसोर दि बुंलांबाय दा फटके माने न'खौ सेफायफैबाय जेबो नटिस गैया माबो गैया जोंबो खामानियाव थाङो खामला हाजिरा मावना जाग्रा रावबोथ' जोंनो होफैखाया नालाय जों मावना जायो थायो जोङो गावसोरनो होनदोंमोन नोंसोरो जेसेबां खामला हाजिरा मावना जाग्रा बेयाव था बे हाजो बे जायगाफोरखौ माने थानो होदोंमोन जोंखौ ओरैबायदि